खुलुमबाय डिमाकुसि दख्रा बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव गा 68थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ फालिनायनि लाहार फाहार जोंनि डिमाकुसि मार्केटनि बे सायनासालि सिङाव जोङो बरायनो थाखाय डिमाकुसि गुदि बर' थुनलाइ आफादा दिनै 15 नभेम्बर खालि बायदि बायदि बिथिङाव बादायनाय हाबाफारि लादों। बेवहाय आंखौ बेखेवगिरि हिसाबै लिंबोदोंमोन। बेखौ आङो सुंथाब बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होबाय। बेवहाय जायगायावनो खन्थाइ लिरनाय, जायगायावनो रनसाय लिरनाय, हरखाब बिबुंथि बायदि बायदि हाबाफारिखौ लानानै हाबाफारि लादों। बे हाबाफारिया जोबोद बरायजाथाव जादों। जोङो गावनि बिमा रावखौ फोथांना लाखिनो थाखाय जि डिमाकुसि गुदि बर' थुनलाइफ्रा जे हाबाफारि लादों बे थारैनो बाख्नायथाव आरो जोङो बेखौ सिमान लानांगोन। जोंनि बिमा रावा थांनानै थायोब्लासो जोंनि बर' माहारिया थांनानै थागोन। बेखौनो नोजोर बोनानै जोंनि डिमाकुसि बर' थुनलाइ आफादजों गुदि बर' थुनलाइ आफादजों लोब्बा थानाय माखासे समाज सिबियारि आरो बे आफादजों लोब्बा थानाय आफादगिरि नेहाथारि गासैबो मावथि बिथांमोनखौ आंनि गोरबो गोसोनिफ्राय साबायखर हरदों। आङो सानदों दुलाराय बर' माहारिया थांना थानायनि लामायाव जि डिमाकुसि गुदि बर' थुनलाइफ्रा जि बिहोमा लादों बेखौ जोङो बाख्नायनांगोन आरो इयुनावबो बर' माहारिया थांनानै थाबाय थाथों। बेखौ नोजोर बोनायाव जोंनि गुदि बर' थुनलाइ आफादा जेब्लायबो सिलानि नोजोरजों नोजोर होबाय थाथों। आं बेखौ आंनि गोरबोनिफ्राय मिजिंथिनाय थाबाय। गुदि बर' थुनलाइ आफादा 16 नभेम्बरखौ लोब्बा लाखिनानै दिनैनिफ्राय जिहेतु जागायबाय बेयाव मा मा हाबाफारि लादों? साबायखर बावदो जोंनि दिनैनि बे डिमाकुसि ओनसोलाव फैनानै नोंथांमोना जोंनि मेसेजखौ दि जोंनि रायजोफोरनि सिगाङाव लांनो नागिरदों बेखौ आं बरायग्रोबाय। थारैनो जों जोबोद गोजोनदों दिनै डिमाकुसि गुदि बर' थुनलाइ आफादा 16 नभेम्बर अर्थात 67थि बर' थुनलाइ जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जों 15 आरो 16 साननैनि हाबाफारि लानानै जों गुदि थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्माखौ जों खुंनो लाहार फाहार खालामदों। दा दिनैनि बे हाबाफारियाव गिबि हाबाफारि हिसाबै जोंहा थुनलाइयारि बादायनाय दंमोन। दा बे थुनलाइयारि बादायनाय दा बावैसो जोंहा डिमाकुसि जौमा फरायसालिनि गोरायुं जोंसार खुंगुर बसुमतारिया मोजां मेहेरगोनां बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होलांबाय। दा बेवहाय दिनैनि हाबाफारि हिसाबै जों बाहागो लाहोनो सानदों जायगायावनो खन्थाइ लिरनाय बादायनाय, हरखाब बुंथिनाय, रनसाय लिरनाय बादायनाय आरो सावगारि एरनाय आरो मेम'रि टेस्ट बेफोरबायदि मोनद' हाबाफारिखौ जों दिनै लानो सानदों। आरो गाबोननि हाबाफारि हिसाबै जोङो 7:30 बाजियाव जोङो जोंनि गुदि बर' थुनलाइ आफादनि 8थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै गुदि थुनलाइ आफादनि फिरफिला बिरहोगोन आफादगिरि मानगोनां देरहासार बड'साया। आरो बिथांनि उनावनो जोङो नैथि हाबाफारि हिसाबै जोंहा मुंख्लंफोरनि जोंनि हारिनि आरो लोगोसे थुनलाइनि मुङै जाय जोहोलाव जोहोलावजोफोरा मुंख्लं जानानै थांबाय बिथांमोनखौ जों बारनैसो मुंख्लंफोरनो बिबार बावगोन। दा बेनि उनावहायनो जोङो जोंनि मोनसे गोजोन हान्जा सुरनाय थुनलाइयारि गोजोन हान्जा सुरनाय जों बेखौ लादों। दा बियो जोंहा राइट 11 बाजिसोआव जागोन। दा बेनि उनावहायनो जोङो गेवलां मेलखौ जों फज'गोन। दा बे गेवलां मेलाव जोंहा दिनै गाबोनो मानगोनां बिजय बाग्लारि बिथांखौ जों गाहाय आलासि हिसाबै हांख्रायनाय जादों। बिथाङा हरखाबाय, बिथाङा फैखागोन। बिथांनि उनावनो बै गेवलां मेल जानायनि आगोल जों मोनसे हाबाफारि लादों। जोंनि डिमाकुसि दिहिङाव थानाय बर' बिजोंजों जाय फरायसुला फरायसुलि बिथांमोना बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादाव सेथि मासि लानानै लेटार बायदिसिनाखौ लानानै बिथांमोना पास खालामो। बिथांमोनखौ जों बोसोरफ्रोमबो बरायो। देग्लायनि नैबे हाबाफारियावहायबो जों बरायनायखौ थि खालामदों। दा गेवलां मेल जानायनि आगोल बिथांमोनखौ जों बरायगोन। बेनि उनाव जों गेवलां मेलखौ गाजा गोमजायै जों खुंगोन होननानै जों आसा फारिनाय दङ। आंनि बुंनांगौआ एसेनोसै।
दिमाकुसि बर' थुनलाइ आफाद जानानै फैबाय थानाय समफोराव माबाफोर माने मावनो थाखाय बिथांखि लादों नामा? बुंनो थाङोबा जोङो दिमाकुसि गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै गोबां रोखोमनि जोंहा मावनो गोनां खामानिया दङ जेरैबायदि जोंनि गुदि थुनलाइ आफादनि सिङाव थानाय जिखिनि गुदि फरायसालिफोर दङ बे फरायसालिफोराव फरायसानि जिथुनाखि अनजिमा बेफोरो जोबोर लोरबां जालांगासिनो दङ दिनै हथात सानफ्रोमबो जोंनि फरायसालिनि जिथुनाखि थांना थानायनि जिथुनाखि अबस्थाया माने रेसिय' हिसाबै नायनो थाङोबा खोब रोखोमनि खम जानानै थांदों मानोना जोंनि जिथुनाखि सरकारा जिथुनाखि गोदान पलिसि होनायजों लोगोसे 30:1 बेफोरबायदि होदों नाथाय जोंनि गासैबो फरायसालियाव जों थांनानै नायहैयोबा सार्भे खालामोबा जों नुनो मोनो जायखिजाया मोनसे फरायसालियाव 30 अनजिमानिबो खोब खम अर्थात 6 जन बा 8 जन बा 10 खोब हाइस 20 जन बेफोरबायदि फरायसाफोरखौ जों मोननो थाङो बेयो जोंनि थाखाय जोंनि माहारिनि थाखाय खोब रोखोमनि मोनसे दुखुनांथाव बाथ्रा दा बेफोरबायदि जानायनि कारना जाबाय जोंनि गार्जेनानो होननानै आं बुंनो सानो जोंनि समाजानो होननानै बुंनो सानो मानोथो होननानै बुङोब्ला जोंनि दायो गार्जेनफ्रा एसे थाखा फैसा जानायनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव थानाय गुबुन मिडियाम इंराजि मिडियाम दा बेफोरबायदिनि जिथुनाखि फेशन बायदि जानानै फैदो दा बेफोरबायदिखौ थांनायनि गेजेरजोंनो जोंनि जिथुनाखि सरकारि ओनसोलाव थानाय बा सरकारि फरायसालि गामि ओनसोलाव थानाय सरकारि फरायसालिफोरा LP स्कुलफोरा माने खमिलांनायखौ जों बेखौनो होननानै जों सानो गाज्रिनि थाखायनो बेफोरबायदिया जादों होननानै जों गुदि थुनलाइ आफादा सोंखारिनो नागिरो बेखिनियानो दिमाकुसि ओनसोलाव माने बर' बिजोङाव भेन्सार गोग्लैना दङ अडिट बर्ड हिसाबै बेसेबांसो माने भेन्साराव गोग्लैना दङ दुखुनांथाव बाथ्रा जोंनि दिमाकुसि हालामावबो जोंनि गुदि थुनलाइ आफादनि सिङाव थानाय माखासे फरायसालिफ्रा दिनैसिमबो सरकारि जायाखै अर्थात भेन्सार हिसाबै दङ बुंनो थाङोब्ला आंनि जिथुनाखि जाय जेराव आं फोरोंगिरि हिसाबै मावनानै दं दा बेवहायबो गंसे हाइ स्कुल बेफोरबायदि दङ दा बे बर' मिडियाम हाइ स्कुला दिनैसिमबो प्रभिन्सियेलाइज जायाखै बेयो जाबाय जोंनि ओनसोलाव थानाय जिथुनाखि पलिटिकेल बेकग्राउन्डनि जिथुनाखि जोंनि लिडार्सफोर बिथांमोननि अबहेलानि थाखायनो बेखौ जायाखै होननानै जों थोंजोङै दिमाकुसि बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों बुंनो सानो लोगोसेनो जोंनि ओनसोलाव जोंनि नैबे दिमाकुसि ओनसोलनि गुबुन सेरावबो भेन्सार स्कुलफ्रा LP स्कुल आरो लोगोसे ME स्कुल बेफोरबायदि दंमोन दा बिथांमोनाबो जेबो बेथन मोनैनि थाखायनो दा जाय बिथांमोना बे फरायसालियाव सार्भिस होबाय थादोंमोन बिथांमोना एसे फासयनानै दा स्कुला थैनो हमनायनि लामायाव फैबाय जुदि सरकारा जुदि बेफोरखौ जुदि राहा लायाब्ला जोंनि इयुन जोलैफ्रा बा जोंनि जिथुनाखि जों मोनसे आलादा रायजो सिमां नुनायनि मिजिङा एसे फेलें होननानै आं सानो